Hello guys, दिनैनि गुबुन गोदान मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ आंनि टुफानिफ्राय इउटुब चेनेलाव बरायग्रोना लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि सानसेनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन होननानै आरो नायनानै मोजां मोनोबा नोंथांमोना भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो आरोना। ओमफ्राय सोरबा सोरनाव गोदान फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरोना। ओमफ्राय बिदिब्ला दिनैनि बे सानसेनि भिडिअनि गेजेरजों मा शेयार खालामनो हायो नोंथांमोना देखायलांनो नाजानोसै आरोना। ओमफ्राय आंना इन्ट्र'आ नै बारि आरो थाबायनानै आंना बारियावसो थायो नालाय मानसियानो ओमफ्राय बिदिब्ला फैफादो आरो नोंथांमोना आं मा देखायनो हायो देखायलांसै नानो देखायलांनो नाजानोसै आरोना गाइस बुंनायानो जालायलांला आरोना बिदिब्ला फैफादो आंजों लोगोसे। लोगोफोर ओमफ्राय जोंहा नैबेयाव मैगं फोबाय आरोना दिनै ओमफ्राय आं दाउ नेगासिनो आरोना। दाउथुआनो ओरैबायदि खन जायोलै एखे जाजोबनानै फोजोबनो नागिरो आरोना गाइसमोन। नागिरनो जाजोबथारो आरोना। ओमफ्राय देनां बेरनाय समाव ओमफ्रायो गैला आरो खमायहैसिगोन आरो ओमफ्राय आरो बेरनाय समावबो मा जानाय जाया मानाय जाया बुखु दोनजोबो गुफुर जानायखौ आरोना गाइसमोन। गुफुर जायोना बेरनाय समाव बेखौ एखे बुखु दोनजोबगोन आरो एसे बिलाइ ओंखारहांनाय एसे गुफुरहैनो बिलाइ ओंखारोना बेखौ खेबख' बख' जागोन आरो ओमफ्राय माखौबा बुखुबो दोनगोन आरोना। नेबाय थानांगौ जायो आरो बेखौनो बेरजासिम मैगङा बेरजासिम नेबाय थानांसिगोन आरोना गाइसमोन। ओरैबायदि सिगां बेबायदि नेलायनाङामोन आरोना आजादि गोसोबायदि फोनानै दोननो हायोमोन। ओमफ्राय बिदि मैगं फोनायाव मानसि थालायनाङामोन आरोना। दाना माबाखे मा जाखो बिसोरबो ओरैबायदि जाबायना खस्थ' खालामनो बाग्रा जाबाय बिसोरबो। मानसिफ्रानो बिदि जाबाय नालाय खस्थ' खालामनो बायो नालाय ओरैनो आजादि आरामावल' जानो लुगैयो मोनजानो लुगैयो। नै बेफोरबो बिदिनो जाबाय आरोना जिब जुनार दाउमा दाउसा एम्फौ एनलाफ्राबो आरोना मानसि खस्थ' खालामनायखौसो बिसोरबो नस्थ' खालामना होयो आरोना गाइसमोन। ओरैबायदि हिंसा आरोना दाउथु बिराद फैयो बे दाउथुआनो। ओमफ्राय एन्जर मुलि ना मा होनो फुराथन मुलि बाहायनानै दोनफैदोंदां आइया ओमफ्राय होफैयाखै आरोना। होबाथ' लावजोबखागोन बिसोरो गाइसमोन होआखै आरो। ओमफ्राय आं दांनो बोरैबा मोनोलै बे दावाइ बुस्थुखौ ओमफ्राय होगाना होआथाय मिथिया ओरैनोबो लाबोनानै दोनफैलाबायो नङालै बेना। आं मुलि बुस्थुबाथाय दांनो बायो आरोना। ओमफ्राय दा आङो दहाय जाखांबायानो दां आगान गोजा आरोना एखे सानसे नेनांगौ जायो आरोना सान हाबजासिम। ओमफ्राय दहाय फोदों आरोना फुङावनो फोदों 10ता 9तासोआव फोदोंदां आरो। ओमफ्राय दहाय बाबाया दसे थाबाय ओमफ्राय आं दा थाफैबाय आरो थायाबा जाद्रायनाय नङाना आरो ओरैबो भेजालसो मोसौनोबो गांसो हानांगौ ओरैबो थालायगोन ओरैबा ओरै थायोबा ओरै थागोन खामानिफ्रानो जारलासो। बे बेरसान्दि नेबाय थानांसिगोन आरोना हरथामजों बेरो आरोना बैफोर मैगंफ्रा। मैगं मोजाङा बेगर मोजाङा हरथामफोरजों बेरो आरोना। आरो हा गिसियावथ' हरनैजोंनो बेरो आरो हरसेयावनो गुफुर थमेथ जाबावोसो खायसेथ'। ओमफ्राय बेयो खैदिनजों बेरो नोंथांमोननो बेरबा देखायगोन आरो आं दिनै फोदों नालाय दिनै बुधबार गाबोन बिस्थिबार सुक्रुबार नङाबा सुनिबारहालागै बेरनो हागौ आरोना गाइसमोन। ओइयाव फोथ'वाखै आरोना नैबावल' फोदों। बै हाया बैना एसे गिसिद्रायनो आरोना ओंखायनो फोथ'वाखै एसे हाखौ फोराननानै मा मैगं फोनाय जायो हासिनिजों माबाना होसिगोन होननानै दोनबाय आरोना बेयावल' फोग्रोबाय। बेयाव बेसर मुला दुन्दिया मा फोफैखोथाय बाबाया लाबोना फोफैदों आरोना दहाय। ओमफ्राय दाउथुआ जाबायबोदां आगान गोजासो थाबायनाय आगान गोजा माबानानै जानाय गोजा आरोना। मा फोना होगोनथाय दहाय बिथिं खावसे फोना होदों आरोना हासिनि हबाय थादोंमोन। बेरबासो मिथिसिगोन आरोना। मा होनो दाथ' बोथोर फैबाय नालाय मैगं थाइगंनि ओमफ्राय सामब्राम गायनो नागिरदों आरो आं ओमफ्राय जायगा फोसाबदों आरो ओमफ्राय नैबेयाव हाग्रा दंमोन आरोना नैबेयाव हाग्रा दंमोन ओमफ्राय हासिनिजों बैथिं हना दोनहैबावबायसो आरो आं गाइसमोन। ओमफ्राय दा खदालजों एसे जावग्रोनोसै आरोना जावग्लिनानै ओमफ्रायो हासिनिजों हबावनोसै ओमफ्राय गायनोसै आरोना गाइसमोन। ओमफ्राय भिडिअ'फोरखौनो एखे बानायनो बानाय जादों ओमफ्राय मानि सायाव भिडिअ लाबोनो बिदि जादों आरोना। ओमफ्राय भिडिअ'फोरखौनो गैया आरोना बानायनाय जाथाराखै आरोना बाहेरावबो थांनाय जाया नालाय गाइसमोन ओंखायनो भिडिअ'खौनो लाबोनो हाथ'थाराखै आरोना गाइसमोन। ओमफ्राय बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो आरोना आंना भिडिअ जाखायानोसै बेनोसै आरोना मा बुंनो
नैबेयावनो आरोना गायसिमोन माबा हाया एसे गिसि थायो नालाय ओरैनो खावख्लाबसे माबानानै गायना होनोसै आरोना नैयाव हाग्राखौ हनाय इथिं दोनहैखांबावबायसो आं ओमफ्राय भिडिअ लास्रानोसैलै होननानै ओमफ्राय ससेबाबो होननानै लानाय सेयार खालामनानै भिडिअ लाबाय आरो आं गायसिमोन ओमफ्राय दायो खदालजों नै एसे हाग्रा दंबावो बेखौ जावराम जावराम खालामनानै माबानोसै हासिनजों हनानै गायना होनोसै आरोना सामब्रामखौ नै लोगोफोर ओमफ्राय आङो हाखौ जावग्लिना लाजोब्बाय आरोना ओमफ्राय दा हासिनजों आराम हनोसैलाय आरोना नै लाबोखाजोबदों नै अस्त्रफोरखौबो गायसिमोन खना लाग्रोनोसै आरो आं गायसिमोन नै लोगोफोर ओमफ्राय आङो आराम खदालजों जावग्लिखांबाय जावग्लिनानै हासिनिजों आराम हबाय आरोना ओमफ्राय दायो गायनांसिगौ आरोना ओमफ्राय आं बुस्थुखौ लाबोबावाखै लायनांगौसो न'आव लायना गायफैनोसै आरोना हागोन ना हाया होननानै लाबोफायाखैमोन आरो आं गायसिमोन सामब्रामखौ आरोना पियासखौ ओमफ्राय दा लायना गायफैनोसै खदाल गारबोनोसै हासिनि गारबोनोसै आरोना नै ओमफ्राय लोगोफोर पियासखौ लाबाय आङो सेरसेल'सो दां आरोना गायसिमोन घन्टा लाबाय पियास लाबाय लाबाय ओमफ्राय गायना हैनोसै आरोना मा देनां बिलाइ खाना जानो आरोना गायसिमोन नै लोगोफोर ओमफ्राय आंहा गायगोन जायगाखौ मोनफैफिनलायबाय आरोना दहायनो लाबोफानायबा खनसेनो जाखासिगौमोन आरोना होमबाबो दाबो जेबो नंला गायना होनोसै खर' सर' हास'आ आङो ओरैनो गायना होगोन आइया हास'नो थिननायमोन आरो गायबाय थाला आङो माबा गायबाय थालासो होनलायलांबाय हास'बाय थाला आङो एखे मोनामजोबो मोनामजानो हाया आङो सामब्राम गोथांनि मोनामनायखौ गायला गायलि होनोसै मोसौनोबो गांसो हैनांगौ मोनालायबाय 4ता बारलायबाय लोगोफोर ओमफ्राय आं दायो पियासखौ गायनानै लाखांबाय ओमफ्राय आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौनो नायनानै मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो सोरबा सोरनाव दोनफैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरोना ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन नेना थादो बाय बाय गुड नाइट